लोगो नोंथांमोना खोनादों जानांगौ ताब्ला दामनायखौ मोजां मोनसे एप्स बियो लोगोफोर बेयाव दङ भलिउम खमायनोबो हायो बारायनोबो हायो नै खमायनोबो हायो बारायनोबो हायो तानपुरा धागे नाते नका धुना धागे नाते नका धुना धागे नाते नका धुना धागे नाते नका धुना ट्युना स्टप टेम्पो दङ मोजां बारिनोबो हागोन टेम्पोजों नै मेथाइ रोजाबग्राफोरनि थाखाय मोजां मोनसे एप्स बियो गुबुन गुबुन तालबो मोनो नोंथांमोना नायनो हागोन बेयाव नै दाद्रा दङ दाद्राबो बेखौ दामजागोन बेबो नै दामजाथार दाद्राया दाद्रा आरो गोबां तालनि माबा दंबावो नाय नोंथांमोना रुपक दं नै टेम्पोखौ बारायनोबो हागोन बेयावबो मोजां मोनसे एप्स बियो लोगोफोर नै गोबां ताल दङ बिदिनो 3 ताल 10ता दङ बेवहाय आरो नेट कानेक्ट खालामोबा गोबां माने तालफोर मोनबावगोन आरो दा आं नेट कानेक्ट खालामाखै जाखिनि डाउनलड खालामना थाबाय बेयाव जाखिनि ताल दंखायोमोन बेखिनियानो दङ बेयाव टेम्पो बारायनो mana-mana nonखौ बिरबोसिंजों हास्थायो सना बेबायदिनो रोजाबनो मोजां आरो एप्सआ बेयो लोगोफोर नंगौ टिउनार दं नै टिउनारबो जों बेयाव एडजास्ट खालामनो हागोन नोंथाङा एप्सनि मुंखौ मिथिनो लुबैथारबाय जानांगौ आरो मिथिखायोबालाय नोंथांनि मोजांनि बाथ्रा र' एप्सनि मुंखौ आं नोंथांमोननो देखायनोसै एप्सनि मुङा जाबायलाय रिदम फ्रि नैबे रिदम फ्रि बेनो एप्सआ मोजां एप्सआ खिन्थु रोजाबनो मोजां मोनग्रा रोजाबगिरि बिथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामना प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनानै लायोबा मोजां जागोन आरो माने मेथाइफोर सुजुनो प्रेक्टिस खालामनो जियानो जा लोगो नोंथांमोन आंहा बुंनांगौआ बेसो जे नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो शेयार खालामनो आरो खाथिनि बेल आइकनखौ थुनानै होनो दाबाव नोंथांनिसिम गुरै खावलायनाय थुनानै हो बेल आइकनखौ थेंक इउ लोगोफोर जोबोद साबायखर भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच